মোক আজি মুখ্যমন্ত্ৰী উদ্যমিতা আঁচনি মোক বহুত ভাল লাগিছে আৰু আমাৰ এইখিনি কৰি আমাৰ মহিলাখিনি বহুত আগবাঢ়িছে। আজি আমাৰ 2000 আমি 14 পৰা আমি সেলফ হেল্প গ্ৰুপ বনাইছোঁ আৰু বহুতখিনি আমাৰ গ্ৰুপ বনাই ভাল পাইছে আৰু মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে আমাক ইমানখিনি সহায় কৰিছে। আমি বহুত আৰু আমাৰ হেৰিখিনি ভাল পাব আৰু কি সেলফ হেল্প গ্ৰুপৰ পৰা আমি সহায় পাইছোঁ। আমি মানে লোন পাইছোঁ, লোন দিয়া আছে আৰু এতিয়া ছাগলী কিবা গাহৰিৰ এইগিলান পালন কৰাৰ যোনে ট্ৰেইনিঙো হৈ আছে, এইগিলা আমি আৰু বহুত ভাল পাইছোঁ। ভৱিষ্যতটো আমি ভাল কাম কৰিয়ে যাম আৰু বহুত ভাল কৰিছোঁ আৰু বহুত ভাল কৰিম আশা আছে আৰু কি আমাৰ 3-4টা সেলফ হেল্প গ্ৰুপৰ মাটিও আছে। কাৰোবাৰ 1 বিঘা, আধা বিঘা এনেকৈ, কাৰোবাৰ বাঁচ বাগান লগাইছে, কাৰোবাৰ তামোল বাগান লগাইছে আৰু আমি এই সেলফ হেল্প গ্ৰুপৰ দ্বাৰাই আমি একটা ডাঙৰ কমিউনিটি হলো পাইছোঁ। মোৰ নাম দুকুলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ নাম পৰগতি জাগৃতি আৰু মোৰ ভিঅ'ৰ নাম নয়নজ্যোতি। মই প্ৰেচিডেণ্ট হম। মানে আমাৰ ইয়াতে 11টা সেলফ হেল্প গ্ৰুপৰ মানুহ জমা হৈছে আৰু 2টাৰ এলাও পৰ্যন্ত কিবা আহি পোৱা নাই, লিষ্টটো আহি পোৱা নাই। আহিব কিজান, মোৰ আশা আছে। খুলুমবাই। মুখ্যমন্ত্ৰী মহিলা আঁচনি, बे आसनिखौ मोननानै जोङो दा गोजोननाय मोनदों आरो सार मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मा सारनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो रोजा रोजा बावहरबाय। जों बे आसनिखौ मोननानै जोबोद गोजोनदों। दा आङो दा जग्रजाथि बिथराइ सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैदों, गामि लावख्रिगुरि। जों दा बे आसनिखौ मोननानै जोबोद गोजोनबाय आरो बेजोंनो जोङो दाउ नङाबा बोरमा लानानै इनकाम खालामगोन। आङो दा बेखिनिखौनो बुंनानै रोजा रोजा बाहाय ग्रुपआ बुरजा, जोंनि बिजौआवनो जग्रजाथि बिजौआवनो 22टा जाखाबाय दा, ओमफ्राय नयनज्योति दं आरो मोनसेया माबामोन आं बावबाय बेखौ। 3 बिजौ दंखायो देवस्रि बिसिडिसिआव। जों दा बे आसनिजोंनो जोङो टारगेट लाखादों। जों सरखारनिफ्राय माबा मोनसे मोनबानो जोङो मोजाङै बिदिनो सोरबा दाउ अमा लागोन, सोरबा मोसौ बायगोन, बेजोंनो जोङो सोलिलांगोन आरो संसारनि। आरो सोरबा बिदिनो बागान आरिफोर गायनानै सोलिनोसै। बेखिनि आङो रोजा रोजा सारनिसिम साबायखर। मेम्बारটো হ'ল 592 এজন মেম্বাৰ আছে। তো মই আজি যেহেতু মোৰ দায়িত্বটো ইয়াত নাছিলে, তথাপিও মই মানে ইয়াত আহি পেলাই মানে সংযোগ কৰিব পাৰিছোঁ। ইয়াত এইটো মহিলা উদ্যমিতা আঁচনিটো এইটো মানে ইয়াত আহি পেলাই মানে ফৰ্মটো বিলাব পাৰিছোঁ। ভাল লাগিছে আৰু বহুত ভাল লাগিছে, বহুত मोजां मोनदों बाहाय फैनानै। माने कि आंथ' हिसाबाव रुनिखाता बिसिडिसिनिथ' आं रुनिखाता बिसिडिसियाव थानांगौमोन। थ' बेहाय जोंनिया माने माबाया गैया आरो ना, मा होनो जिबिका सेकिया गैया दिउस्रियाव। थ' बिथाङा माने चेन्नाइ बिदियाव दंहैयो आरो ना, बेहा एसे प्रब्लेम जादों न'खरनि लोमजानाय। थ' बिनि थाखायनो माने जों बाहाय थाफैनांदों जाहैदों। आरो बेबायदि माने दा जे बे आसनि मा होनो मुख्यमन्त्री उद्यमिता आसनि, এইটো आसनिটো ইয়াত যে फर्म बिलाइनो मोनदों ना, राननो मोनदों, थ' बहुत मोजां मोनदों आरो। थ' आंनि बेहाय नङा जेनेबा जोंथ' ओरैबायदि आसा खालामदों माने जोंनि हिनजावफ्राथ' जोङो माने जों माने रावबो जाहाथे जोंनि बे माबायावहाय आरो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आन्दाराव बा जिखुनु गामियावनो जाहाथे रावबो माने दुखिया जानानै थाया ना, गोरिब जानानै थाया। बयबो जाहाथे गाव महिलाफ्रा माने गावबागाव माने आथिङाव गसंनो हायो। बिदि हिसाबै माने जि माने आसनि लादों, बे आसनिया जाहाथे जाफुङो। आरो जों सानदों माने जोङो बे दा जे 10,000 मोननो थांगासिनो, जेनेबा बे फैसाखौ जे जों मोननो थांगासिनो, बे फैसाखौ लानानै जाहाथे जोंनि মানে সাপ্রামবো হিনজাওफ्রা বা গোটেই মহিলাবিলাক যাতে মানে নিজৰ ভৰিত থিয় দিব পাৰে বা নিজৰ কাম যি মানে কৰিব লৈছে সেইবিলাক যদি কিবাটো মানে সাকসেস কৰিব পাৰে, সেইটোৰ কাৰণে মন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাनि जे मोनसे गेदेर सिमां जे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनि, बे आसनिनि गेजेरजों सारा आसामाव दिनैहाय जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि बिथांमोन दङ, दा बिथांमोननो मोनसे
फर्म राननाय बे हाबाफारिखौ जोङो नैबे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिललि चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय नैबे देवस्रि बिसिडिसिनि नैबे लांगोनायाव जों बे फर्म राननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो बे हाबाफारिया निस्सय जोंनि आइजो माहारिखौ गोजौ फारसे लांनायाव जोङो एसेब्लाबो सहाय मोनगोन जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखौनो जोङो बुंनो लुबैदों जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव जोंहा सानजारां क्लास्टार लेभेल फेडारेसन बे फेडारेसनाव गासै 615टा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, गासै 37टा बिअ दङ, 7332 जोंहा बाहाय बे सेल्फ हेल्प ग्रुपआव मावग्रा बिबानगिरिफोर दङ। आरो जोङो आसा खालामो दिनैनि नैबे फर्म जायफोर दिनैहाय लांफैदों दा बिथांमोनहा निस्सय बे फर्मनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे आसाम सरकारा जेरैबायदि सासे जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथिनो 10,000 होनायनि बाथ्रा बे बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो जोङो दिनै मिथिगौ जे आसामाव 39 लाख जोंहा बेबायदि आइजोफोरनो 4,000 कौटि रांखान्थि अनसुंथाइ होनायनि जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे हाबाफारिखौ लादों। जोङो बेखौनो बुंनांगोन जे थांनाय 2023 मायथाइनि 17 सेप्तेम्बराव आसामाव मोनसे आन्दलन जादोंमोन, अमृत वृक्ष आन्दलन। बे साफ्रोमबो मानसियानो दंफां गायनायनि जे आसाम सरकारा बिथोन होनाय लेखा दा बिथांमोनहाबो निस्सय बे दंफांखौ गायदों। आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोनहा बे दंफांखौ मोजाङै जोथोन लागोन, फोथांगोन। आरो बे दंफाङा जुदि देरोबा निस्सय जोङो इनभाइरनमेन्ट मोजां मोनसे थासारि जोंनि बारहावाखौ जोथोन लाखिनाय, गोग्गो लाखिनाय आरो फैबाय थानाय समाव जोङो बे दंफांनि गेजेरजों निस्सय जोङो अक्सिजेन लानानै जोङो थांनानै थानो हानाय मोनसे सुबिदाया जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो बेबायदिनो देग्लाय 10,000 होगोन, फैगौ बोसोराव 25,000 होगोन। बेबायदिनो साफ्रोमबो आइजोफोरनो जोङो 1 लाख बेबायदि रां मोननायनि मोनसे आसनिया जानो थांगासिनो दङ आरो बे खामानिया जागायबाय। आरो जों मिजिं खालामो बे रांनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आइजोफोरखौ मोनसे लाखपति महिला दानायनि थाखाय बेबायदि सिन्था निस्सय खालामदों। आरो बे आसनिया निस्सय मोगथां महर मोननांगोन आरो बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जोंनि साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबानगिरिफ्रा बेखौ मोजाङै मावनांगोन। आरो बेनि थाखाय आङो आसाम सरकारनि जानानै आरो आसाम सरकारनि जा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं साबायखर जासिगोन। जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनोबो साबायखर जासिगोन। आरो आङो साफ्रोमबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि बिथांमोनहा बेखिनि खामानिखौ आब्रुथियै मावलांनानै फैबाय थानाय समाव सासे लाखपति महिला जानो हाथों, आं बेखौ इसोरनिसिम आङो आर'ज गाबबाय। दिनैहाय फर्म राननायखौ जों नुनो मोनदों, नाथाय बेयो बेसेबां समसोनि गेजेराव मावफुंजागोन बायदि मोनो? दिनैनि गेजेराव दिनै 25 दिनैहाय जानुवारि, बे जानुवारियाव दिनै फर्म बिलाइनाय बेखिनिखौ खालामदों। आरो बाहाय जोंहा दिनै सानसेनि गेजेरावनो साफ्रोमबो बे जायफ्रा थांनाय समाव दंफां गायदोंमोन बे दंफां गायगिरि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइडि गोनां सुबुंफ्रा दिनैहाय बे फर्मखौ सानसेनि गेजेराव लांफैनांगौ। गाबोन खिन्थु बे फर्मखौ जोङो मोननाय नङा। जायफ्रा प्रेगनेन्सि दङ दा बिथांमोननि थाखाय राहा थागोन, आरो जायफ्रा बेमाराव गोग्लैनानै दङ बिथांमोननि थाखाय राहा थागोन। आरो जोङो बे मास मोनसेनि गेजेरावनो नैबे जिखिनि जोंहा फर्म होबाय बिनि गेजेराव जा ट्रेनिं जागोन, ट्रेनिं जाखांनायनि उनाव जोंनि नैबे जायफ्रा माबायदि खामानि मावनांगौ बिनि इन्सट्राक्सनखौ बिथांमोनहा निश्चय मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। दिनैहाय जोंहा नैबे देवस्रि बिटिसिआव 3 बिअ दङ। जोंहा बाहाय जगदात्रि बिअ दङ आरो नयन ज्योति बिअ दङ आरो मोनसेया जोंहा समाज सुजर मोनसे बिअ दङ। गासै जोंहा नैबे देवस्रि बिटिसिआव मा होनो 54 बेबायदि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ। खमसे खम बाहाय नोङो 592 बेबायदि जोंहा मावथिफोर दङ, मेम्बारफोर दङ। बिथांमोननो बेखिनिखौ जोङो राननाय जाबाय।